हेलो लोगोफोर दिनै नोंथांमोनजों लोगोसे फोरमायलायगोन नैबे भिडिअनि गेजेरजों भारतनि सासे गेदेमा सुबुं सम्पदनि सोमोन्दै दा नोंथांमोना सावगारियाव नुनानै अदेबानि थाम्बनेइलाव नुनानै सिनायखाबाय जानो हागौ बिथांखौ नाथाय बिथांनि सोमोन्दै गुदि खिथा गोबाङानो मिथियाखैबो जानो हागौ दा गिबियाव नोंथांमोननि सिगाङाव बुंग्रोनै मैयासिम जेनाखि आपडेट दा बे आपडेटनि बेलायावहाय मुलुगनि बयनिख्रुइबो धोनिसिनफोरनि फारिलाइफोरनि गेजेरावहाय बिथां सुबुं सम्पद अदेबानि मुकेश आम्बानी बिथाङा भारतनिफ्राय जोंहा ब्रैथि पजिशनाव मोनहैनो हानाय जाहैबाय दा ब्रैथि पजिशनाव मोनहैनो हाबाय दा जोङो बे जाहैबाय बिथांनिसिम गोदान खौरां दा बिथांजोंनो लोगोसे सोमोन्दो गोनां गासै गुदि खिथा खोथाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो सेस्था खालामगोन दा बेखायनो जायफोर नोंथांमोना नायनो गोसो नायना लानो हानाय जागोन आरो जायफोर नोंथांमोना मिथिजोबाखैमोन मुंखौल' आरो महरखौल' सिनायगौ दा बिथांमोनहा बे भिडिअखौ नायनायनि गोनांथि दं होननानै सानदों जाहाथे जोबजासिम नायनानै बिथांनि सोमोन्दै डिटेल्सै बुजिनो लानो हानाय जायो दा फैदो फारि फारियै नायलांदिनि सावगारिखौ फिन खेबसे नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबावनाय जाहैबाय बिथाङा 1957 मायथाइनि 19 एप्रिल खालि जोनोम मोनदों दानि येमेननि एडेन ब्रिटिश कल'नियाव बिथांखौ मुकेश धीरुभाई आम्बानी मुङैबो मिथिजायो अदेबानि धीरुभाईया बिथांनि बिफा दा फैदो बिथांनि गार्जेनफोरनि सोमोन्दै मिथिना लानि बिथांनि बिफाया धीरुभाई आम्बानी बिमाया जाबाय ककिलाबेन आम्बानी आरो बिसिया जाबाय नीता आम्बानी फिसाज्ला सानै आनन्द आम्बानी आरो आकाश आम्बानी आरो फिसाजोआ ईशा आम्बानी सासेल' दा फैदो सोलोंथाइ बिथाङा गुदि फरायसालिनिफ्राय जागायजेनलांनानै गुबुन गुबुन फरायसालिफोराव हाबलांदों बेखौ नांथ'लिया कलेज लेभेलाव बिथाङा सेन्ट जेभियार कलेज मुम्बाइआव फरायदों बेनिफ्राय इन्स्टिटिउट अफ केमिकेल टेक्न'लजियाव बिथाङा बेचलर अफ इन्जिनियारिं पास जादों बेनिफ्राय स्टेनफर्ड इउनिभार्सिटियावबो बिथाङा फरायदोंमोन नाथाय बेयाव ड्रप आउट जानाय जादों बिथांनि फरायनाया दा बेनिफ्राय बिथांनि मेन बिबाना जाहैदों दा चेयारमेन आरो एमडी रिलायन्स इन्डास्ट्रिनि दानि बिनिफ्राय नायलांदिनि फारि फारियै नोंथांमोना नुनो मोननाय जागोन 9 आगस्ट दिनैसिमबो नुनो मोननाय जादों जे ब्लुमबार्ग बिलियनारिस इन्डेक्सनि बादिब्ला बिथाङा ब्रैथि पजिशनाव मोननो हाहैबाय बिलियनारिसफोरनि गेजेरावहाय बिथां मुकेश आम्बानीया दा बिथांनिसिम गोदान खौराङा बे दानिया फैदो फारि फारि मिथिलांबावनि बिथाङा 1986 मायथाइयाव फालांगियाव बिफाजों मदद होफाजेनदोंमोन बेनिफ्राय बिथाङा 2016 मायथाइयाव भारतनि बयनिख्रुइबो धोनिसिन सुबुं होनना फोसावजाजेनदोंमोन बेनिफ्रायनो बिथांखौ बांसिनै सिनायनो हानाय जादों दा बिथांनि गुबुन गुबुन बिबान मावलांनायफोर आरो मावबाय थानायफोरनि बेलायाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बोर्ड अफ गभर्नर्स इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजियाव बिथाङा मेम्बार जादों बेनिफ्राय रिलायन्स इन्डास्ट्रिनि बिथाङा चेयारमेन मेनेजिं डाइरेक्टर आरो फाइनान्स कमिटिनि चेयारमेन बेखौथ' जों बयबो मिथिखागौ बेनिफ्राय इन्डियान पेट्रकेमिकेल कर्परेसन लिमिटेडनि बिथाङा चेयारमेन जादों बेनिफ्राय रिलायन्स पेट्रलियामनिबो भाइस चेयारमेन जादों आरो रिलायन्स पेट्रलियामनिनो बोर्डनि चेयारमेन जादों बेनिफ्राय बिथाङा गुबुन गुबुन दंबावो मावलांनायफोरनि गेजेराव बैंक अफ आमेरिका कर्परेसनाव बिथाङा डाइरेक्टर मावदों बेनिफ्राय पन्डित दीनदयाल पेट्रलियाम इउनिभार्सिटियाव बिथाङा प्रेसिडेन्ट बिबान मावदोंमोन बेनिफ्राय बिथाङा गोबां बान्थाफोरबो मोनदों बान्थाफोरनि बेलायाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों आर्नस्ट एन्ड यंग एन्टारप्रेनार अफ द इयार 2000 मायथाइयाव ग्लबेल भिजन एवार्ड 2010 बिजनेस लिडार अफ द इयार 2010 बिजनेसमेन अफ द इयार 2010 स्कुल अफ इन्जिनियारिं एन्ड एप्लाइड साइन्स डिन्स मिडियायाव बिथाङा 2010 आवबो बेयावबो बान्थाखौ मोननाय जादों बेनिफ्राय दंबावो रेंक 5 पारफर्मेन्स ग्लबेल सीईओ 2010 बेनिफ्राय ग्लबेल लिडारशिप एवार्ड 2010 अनारेरि डक्टरेट बिथाङा 2010 आव मोनदों मिलेनियम बिजनेस लिडार अफ द डिकेड एट इन्डियान एफेयार्स इन्डियान लिडारशिप कनक्लेव एवार्ड बिथाङा 2013 आव मोननाय जादों बेनिफ्राय आरो थांनाय 2016 मायथाइयाव बिथाङा बयनिख्रुइबो देरसिन अटमार गल्ड मेडेल बान्था मोननो जादों बिथाङा दा बेखिनि आरो बिनि उन फैबाय थानाय समाव बिथाङा फैबाय थानाय समाव गोबां बान्थाफोर मोनगोन गोबां हाबाफारि मावलांबावगोन जों बेखौ मिजिंथिनो हानाय जायो एसेनोसै गोजोन्थों